जोंहा नेक्स्टआव जोङो फैला दाखौ जों लाबोगोन। जोंहा नेक्स्टआव जोङो फैला दाखौ जों लाबोगोन रेलियाव मिथिबाय। बे UPPL बाबो फैगोन बेबो जोंदोनो गौतम आदा आरो गौतम बिग्राय आदा मोनानो फैजोब्बायब्ला आरो बेलाय मानो फैया जानो फैखागोन। महा थांनो बेलाय आरो मानसियाथ' सादा सिदा मोजांसो फैलाया मिथिबाय। बेबो रागा जोंना दोङो ओइ जे टिकेट मोना जोंनि आंनि रेलियाव प्लट बियो मिथिबाय। दे नमस्कार। जोंहा नेक्स्टआव जोङो फैला दाखौ जों लाबोगोन। जोंहा नेक्स्टआव जोङो फैला दाखौ जों लाबोगोन रेलियाव मिथिबाय। बे UPPL बाबो फैगोन बेबो जोंदोनो गौतम आदा आरो गौतम बिग्राय आदा मोनानो फैजोब्बायब्ला आरो बेलाय मानो फैया जानो फैखागोन। महा थांनो बेलाय आरो मानसियाथ' सादा सिदा मोजांसो फैलाया मिथिबाय। बेबो रागा जोंना दोङो ओइ जे टिकेट मोना जोंनि आंनि रेलियाव प्लट बियो मिथिबाय। दे नमस्कार।